माने आं सोंदो सेंग्राफोरा गासै सेंग्राफोरा नांखोल होनाखै गासै सेंग्राफोरा हिनजावखाखो नायना लामनांगो ना गोसथोनाय लामनांगो सोंथिया दा बेनो जाबाय नोंनो माबायदि बिहामजो नांगो मोनायाव मोनसे रेन्डमलि कुइसन सोंगोन आरो आं माने मा फिननाय होयो नैबे उनाव कुइसन मोनसे सोंगोन सोंथि सोंनोसै आं नोंनियावनो थिनलायगोसै सोंथिया दा बेनो जाबाय नोंनो माबायदि बिहामजो नांगो मावनो दांनो गोरों मानसिजों मिलायनो हानाय न'खराव न'खर सामलायनो रोंनाय मानसिजों माबायदि रायलायनो रोंनो हानाय मानसिया फैबा माबायदि बेब'हार खालामनांगौ बेखौ सोलोंनांगौ। नोंलाय मा आरो मा लुगैबावो बेनो आरो न' सिम्पोल नोंखौ मोजां जाजानो लुगैयो आरो आंनि सोङाखैब्रा नोंनो माबायदि बिहामजो नांगो सोंदो दानोथ' नङा दिसन दा बैसो जायाखै आंबो नङा होमबा देनांलाय माने सोंबाय नोंनि मथे हिनजावखाखो नायना लामनांगो ना गोसथोनाय लामनांगो माने सेंग्राफ्रालै गावनि गोसथोनायखौ लामनांगो ना नोंसोर नायना बिमा बिफा नायनायखौ लामनांगो नोंनि मथेबा दे नों मा होनो दा बिनि सायाव आं एख' बादा होआ मोजां मानो नोंसोर मोजां फसन जाना लाबोबानो जाबाय आंनिया बिसा स बाथ्राया नों मोजां मोनना लाबोना नायना लाबो मोजांल' जाथारनांगौ आरो आंनिया आदसा इसाबो दे होमबा नोंनि मथेबा दा डाइरेक्टलि बाथ्राखौ फाइनालखौ होखारो नोंनि बायदिबा आंनि एखमबा नायना लाबोनाया मोजां नायना लाबोनाया मोजां दानिल'सो होनबाय नोङो माबाया मोजां होननानै दा दसेनो सोलायबाय नामा गोसोफ्रा नङा जुदि नोंसोर मोजां मोनलाय दोङोबा लाना फै आरो मोजां जों न'खर मिलायनायलै आदसा नैबे जोंनि हाइथु मेरेमा आं दा बेनाव इन्टारभिउ लाबाय थादों इन्टारभिउआनो जाहैबाय माबायदि जोंखौ जेनेबा आलाय सिलाय खालामनाङा आदसा मोजां फुगु जाहोनांगोन सासेल' फिसालानि बिहामजो आंनि न'आले माने आं सोंदो सेंग्राफोरा गासै सेंग्राफोरानो आंखौल' होनाखै गासै सेंग्राफोरानो माने नायनानैखो लाबोनांगो ना गोसथोनायखौ लाबोनांगोलै नों दा इनि सायाव फिननाय होनांगो दा इखो दाथ' दानि सेंग्राफोरा गोसथोनाया लाखायो ओमफ्राय बिमा बिफा नायनायजोंथ' लायो नङा होमबा सोरबा मोजां फैयो हामा फैयो इयावनो मोजां मोनना लाना फैनायाव आदसा आरो जों नायनायाव बिमा बिफा नायनायाव बा मोजांबो फैयो मोजांबो जाफायो हामाबो जाफायो नायनाय फैनायाबो दासो गावगाय मोजां मोनना लाब्लाबो बबेबा मोजां फैयो हामा फैयो आरो बेनो आरो बे मोननैयानो आरो आंनिया ओमफ्राय दा नोंनि बायदिब्ला बिहामजोखो माबायदिखो नोङो लाबजानो लुगैयो माने न'फोराव जेरैबायदि सोरनिबा न'खरावलै बिमा बिफाया माबायदि बिहामजो लुगैयो दा आं सिम्पोल सोंबाय नोंनो माबायदि बिहामजो लुगैयो दा इखो सोंबायलै आं न'खर सामलायनो हानाय मानसिफोरजों रायज्लायनो रोंनाय मानसिनि फैबा माबायदि बेब'हार खालामनाय बेफोरनो आरो न' दा मानसि फैबोला सेर खामफ्लाय होनायानो मोजां माथो राव होना हरनायानो आरो ओमफ्राय किसुमान बिहामजोफोर जायोना ओइ बुरैनिसो आलासि फैदों मा दरखार नांदों ओरै जायोना किसुमान बुरै माने आं बुरैखौ बुजि मोनदिया बाहाय फोरमायनो हागोन नामा बुरै माने जों बिखुनजोखौनो बुरै होनोलै आदसा बाहाय आंनिख्रुइ बाहाय बुरैखौनो बुरै होनबाय जों बिहामजोफोरा गावा बाहाय सिख्ला जाबाय जों आरो इनिख्रुइ बुरैसिन जाहैबायना बिमा नालाय फिसालानि बिमा नालाय बुरै जाहैबाय आरो जों थारमाने फिसालाय ओमफ्राय दा जागायलांदो आं बुजिबाय दासो ओमफ्राय दा मा बुंनो थांदोंमोन नोंथाङा नोंथांजोआ माने नोंथां आइया आरो नोंथां हायथु मेरेमाया मा बुंनो सानदोंमोन दे बेखौबो फोरमायलांदो आं मा बुंनो बेखिनियानो र' आंनि जाय फिसाखौ दा मोजां जाजानो लुगैना निजायनि जाय फिसाखौ बिमाफ्राथ' मोजां जाजानो लुगैखादोंना नोंथ' हामाबो एगारा आंनो नंगौ बे मोनसे दानि दिनाव फोलांजोब्बाय दिनै लोमजाबाला डाक्टार अजा नायो बिमाफोरा हामगौबा माबा मोनसे खैफोदाव गोलैना थाबा दुखु मोनो र' जोंबो जानो हाथों आरो इसोरनि अननायाव फिसा लामाखौथ' जोनोम होयो होनबालाय बिमाया आरो फिसानि माबा मोनसे लुबैनासो गोदोर गोलाव खालामो नङा होमबा फोरोङो फिसाखौ मोनबो लुबैनाय गैयाबा मोनबो माबानाय गैयाबाथ' जोंनो मानो नांगौ फिसाखौलाय निजायनो हाबालाय निजायनो जानो हायोबालाय दा बेखिनियानो आरो नोंनिया बुंनो गोनाङा बेनो आरो आंनि बुंनाया दा होमबा नोंनि मथेबा गोसोबायदि आरो न' बिहामजोखौ गोसोबायदि लाबोनांगो माथो न'आव मोजांल' जाफैनांगौ आरो न' दा नै गाइस जोंहानि मानि बायदिब्ला माने जोंहानि आइनि बायदिब्ला बिदिनो आरो बाथ्राफ्रा गासैबो बुजिखाबाय जानांगो भिउवार्स नोंथांमोना दा आरो दा जोबनायाव नों मा बुंनो सानो दे बाहाय बुंना हो लोगोफोरखौ जोबनायाव माने साबसक्राइब लाइकफोरखौ बुंना होदोब्रा बाय
subscribe लाइकफोरखौ बुंना होदो मिथिबाय ना मिनिफ्रा आरो मोनसे निमाहा बिरबा जाहाथे आंनि बुंनायफ्रा सारिबाय निमाहा बिदो आंनि बुंनाय माबानायफोरा गोरोन्थि जादोंबा रायजो राजाफ्रा निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों न' गोजोन्थों दानबाय न' दे होमबा न'